खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 18 मार्च बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। नोंथांनि नखरनि धोन दौलतआ बांनो हागौ, नखराव गोजोन फैगोन। बृष राशि। गोसोनि बाथ्राखौ बुंथिना लानो हागोन, गोसोखौ जोबोरैनो सान्थि मोनगोन। मिथुन राशि। जोबोद गिदिर गोरोन्थि हाबायाव आखाइ होफ्लांनो हागौ, गोसोआव गिखांनाय सोमजिगोन। कर्क राशि। देहायाव बेराम आजार सोमजिनो हागौ, खामानि मावनायाव जेंना नुजाथिगोन। सिंह राशि। आद्रा जाना थानाय गोनांथार हाबाया मोगथां महर मोनगोन, खुसिजों साग्लोबसारगोन। कन्या राशि। गोबावनिफ्रायनो आसा खालामना थानाय थांखिया जाफुंसारगोन, मोजां सान। तुला राशि। नोंथांनि थाखाय खहा गोनां सान जानो हागौ, गाज्रि सान। वृश्चिक राशि। मोनसेनि उनाव मोनसे जेंना नुजाथिनो हागौ, गोबां खस्थ' मोनगोन। धनु राशि। नखरनि गेजेराव अनलायनाय बांगोन, नखराव गोजोन बारहावा बारगोन। मकर राशि। रांखावरि खहा जानो हागौ, बेफार फालांगि मावोब्ला मुलाम्फा जानाय नङा। कुम्भ राशि। नोंथाङा सोरनिबा हेफाजाब मोननो हागौ, सिगां फारसे आवगायलांनो लामा मोनगोन। मीन राशि। देहायाव सानाय सुनायफोरा जायगा लागोन, सान्थि थानो हानाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।